दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जुथुमा एनुवेल कनफारेन्स उदालगुरि जिल्लानि रौता सारिलि बे बड'लेण्ड फोथाराव 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 खुंनो थाखाय जोङो थागथियारि जादों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफाद आंजों लोगोसे बानजाय आफादनि चेयारमेन रबिन्द्र मुसाहारि बिथां आरो लोगोसे एडभाइजार जोंहा बेंगेना ब्रह्म सार बिथांजों लोगोसे जोंहा एबसुनि गासै बिबानगिरिफोर दङ। गुबैयै बे जुथुम्माया गोजोन आरो खौसेथिनि जुथुम्मा आरो बे जुथुम्माया बर' हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथि जौगानायनि जुथुम्मा आरो बेयाव गासै बिथिंखौ लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि सायाव गोथौयै आरो गुवारै गासै जिखिनि जोंनि आथिखालाव बे दफाखौ लानानै हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ। जोङो थान्दै मेलाव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन आरो गेवलां मेलावबो जोङो लेंहरजानाय आलासि बिथांमोननिफ्राय जोङो बिनि सायाव रोखायै मिथिनो हागोन। दा बेखायनो 26 जि अक्ट' दङ बे अक्ट'खालि उदालगुरि जिल्ला आफादा माखासे हाबाफारि लादों आरो बेयावनो भारतनि जि गणतन्त्र दिवस जि रिपाब्लिक डे बेखौ बानजाय आफाद एबसु जहै ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो जहै खुंफुंनो थाखाय बेयाव थिग खालामदों। मोनाबिलियाव माखासे जोंहा हारिमुवारि आयदानि हाबाफारिफोर दङ। 27 अक्ट'खालि जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आसाम नाङै जिल्ला आफादफोर दङ, इउनिभार्सिटि कमिटिफोर दङ आरो आसामनि बायजोआव वेस्ट बेंगल स्टेट कमिटि, मेघालय इउनिट कमिटि, शिलं इउनिट बा गुबुन गुबुन जिफोर जोंहा इउनिट कमिटिफोर दङ बिथांमोना बयबो बाहागो लागोन आरो बेबायदियैनो जोङो CWC मिटिं लाखिदों 3 बाजियाव आरो 4 बाजिनिफ्राय जोंहा बिटिआर बड'लेण्ड बर' पिस एकर्डनि जि मोनसे सेलेब्रेसन जिहेतु 27 जानुवारिया एकर्ड डे 2020 मायथाइयाव सुक्ति जादोंमोन आरो बेखायनो बे खालि जोङो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां, बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी आरो बेयाव गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी NDBनि बारग' आफादगिरि, आथिखालाव डेपुटि चिफ बिटिआरनि आरो बेयाव 2 MP रोनगोरा नार्जारि राज्य सभानि मानगोनां MP आरो मंगलदै समस्तिनि MP दिलीप सयकिया बिथांखौ हांख्रायदों। बानजाय आफादनि सबिनुर बड'लेण्ड मुंजों जि सबिनुर बानायदों बेखौ बिथाङा बेखेवगोन आरो बेयाव NDBनि 4 आफादनिबो दैदेनगिरि बिबानगिरि आरो जोंनि गासै सोमावसारनायनि जिखिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। मोनाबिलियाव जोंहा डेलिगेट इनागुरेसन दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार डक्टर कमल बड'सा बिथाङा बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन आरो जों जिहेतु गुनगोनां सोलोंथाइ लोगोसेनो समाज फोसाबनाय, समाज जौगानाय, बड'फानि आदर्श जों बर'खौ बुहुमाव बे गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जिहेतु जों हाबा मावबाय थादों। दा बेखायनो नैबे ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय आरो बायदिसिना समाजारि जिखिनि बेरेखा हाबाफारिफोर दङ बेखौ गैया खालामना माब्रै हायो बेनि थाखाय जिहेतु यां मिजु एस'सियेसना साक्सेसफुलि मिज'रामाव खामानि मावबाय थादों। बिथांमोना समाजखौ फोसाबनाय, समाज जौगाहोनाय, सोलोंथाइनि जौगाहोनायनि हाबा मावदों। दा YMAनिफ्राय 2 सिनियर मस्ट दैदेनगिरि जोंनि डेलिगेटआव बाहागो लागोन आरो बे गासै बिथिंनि सायाव डेलिगेटआव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। बिनि उनाव जोंहा देंखोमु 1, 2, 3 देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीनि मुङै बेयाव जोंहा बेखेवनाय दङ। बेखेवगोन जोंनि मानगोनां सुलेखा बसुमतारी गागि मेथाइ खनगिरि बायदेवा आरो बिग्राय ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन। नबजित नार्जारि जोंनि जाय DID लिटिल मास्टारनि चेम्पियन आरो गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। 28आव जोङो फुंबिलियावनो एबसुनि जोंहा आर'ज मेथाइ थागोन। एबसुनि जोंहा गासै फिरफिला मिरुनि आरो जिल्लानि फिरफिला बिरहोगोन। जोंनि गेदेमा जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो मुंख्लं बावगोन आरो गेदेमा सुबुंफोरनि मुङैबो जोङो बिबार बावगोन। बिनि उनाव जोंहा इडुकेसननि सेमिनार दङ 10 बाजिनिफ्राय आरो बे 10 बाजिनि इडुकेसन सेमिनाराव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ जों हांख्रायदों। लोगोसेयैनो राजस्थाननि सासे रिटायार्ड IAS अफिसार
अजय मेहता बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों बिथांखौ जों हांख्रायदों आरो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सुमजल कुमार भट्टाचार्य जोंहा प्रिन्सिपाल आदाराम बसुमतारी प्रफेसर फनेन्द्र गयारी बिथांमोना बाहागो लागोन जोंनि टेलेन्ट सार्च आनजादनि क्लास 9-10 नि टप 3 साथाम सा 6खौ जोङो बरायगोन 13 जन APSC सिभिल सार्भिस जायफोर साक्सेसफुल क्रेक खालामबाय बिथांमोनखौ जों बरायगोन लोगोसेनो मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड LP ME आरो हाई स्कुल बिथांमोनखौ जोङो बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लादों सेकेन्ड हाबाव जोंहा दङ स्किल एन्टारप्रिनारशिप आरो इउथ एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरखौ स्किल खालामनांगौ बिथांमोननो मोनसे खामानि मोजां खामानि होनांगौ बिथांमोना एंगेजमेन्ट एस्टाब्लिशमेन्ट जानांगौ बिनि थाखाय जोङो हाबाफारि लादों आरो बेयाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशननि मिशन डाइरेक्टर अंकुर जैन IPS अफिसार बिथांखौ जों लिंहरदों लोगोसेनो डाउनटाउन इउनिभार्सिटिनि मानगोनां चेन्सेलर आरो फाउन्डार डक्टर NN दत्त बिथांमोना हस्पिटेलिटी आरो हस्पिटाल माने टुरिज्म बायदिसिना सेक्टराव जथेस्थ कचिं कोर्स होगासिनो दङ आरो बिथांखौ जों लिंहरदों लोगोसेनो माने नागालेण्डनि निशितु दल'नाय बिथाङा साक्सेसफुल एन्टारप्रिनियर आरो प्राय 1000नि बारा बिथाङा माने मानसिफोरनो खामानि होदों आरो बिथांमोना साक्सेस जादों दा बिथांखौ जों लिंहरदों लोगोसे KBICनि नर्थ इस्टनि डेपुटि डाइरेक्टर डक्टर सुकमल देब बिथांखौ लिंहरदों आरो बेयाव NRLनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर जोंहा सुदीप प्रधान आरो OSD एग्रिकालचार BTRनि पुष्पधर कसारी बिथांमोना थागोन आसाम गौरब साब्रै जोंहा बान्था मोननो हादों 2021 आरो 22आव मनज बसुमतारी बिथाङा पिग फार्मिं खालामदों आरो सासे जोंनि आसा वार्कार डेडिकेटेड बिथाङा नाथाय जोंनि गेजेराव गैलिया रुंसारि जाबाय नाथाय बिथांनो जों पस्टमासलि बावगोन जोंनि कल्पना बर' आरो लोगोसे 2022नि आसाम गौरब डक्टर जगेश देउरि आरो सर्वेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ जों मान बावगोन आरो बेयाव CCBTR कोअर्डिनेशन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेशननि गासै बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव डेलिगेट सिटिं दङ आरो बेयाव जोङो लेन्ड इस्युखौ लानानै 6 शेड्युलनि लेन्ड ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि लेन्ड नन ट्राइबेल बेलेन्ड ब्लक लेन्ड फरेस्ट माने फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा ग्रेजियार PGR VGR गासै हा हु जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ जोङो सावरायगोन आरो मानगोनां ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया बिथाङा बे डेलिगेटआव बाहागो लागोन जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन दङ बिनि सिगां कालचारेल डेमनस्ट्रेसन जागोन फुङाव जोंहा माराथन रेस जागोन आरो बिनि उनाव अपेन सेसनाव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव स्पेसियेलि बिथाङा फकास खालामनानै बे खालि बिबुंथि लाखिगोन चिफ गेस्ट हिसाबै प्रफेसर सनाझारिया मिन्स सिनुकादु मुर्मु इउनिभार्सिटि झारखन्डनि बिथाङा भाइस चेन्सेलर बिथाङा सासे ट्राइबेल वमेन एक्टिभिस्ट नेशनेल इन्टारनेशनेल बिथाङा गोबां खामानि मावदों JNUनि प्रफेसरमोन माद्रास इउनिभार्सिटियाव बिथाङा फरायदोंमोन दा सासे ट्राइबेल लिडार हिसाबै आरो सासे भाइस चेन्सेलर हिसाबै जों बिथांखौ हांख्रायदों आरो मानगोनां प्रमद बर' BTRनि चिफ डक्टर बिद्युत चन्दन डेका भाइस चेन्सेलर जरहाट एग्रिकालचार इउनिभार्सिटि बिथां सानैया स्पेसियेल गेस्ट लोगोसेनो रामदास आटवाली इउनियन मिनिस्टार अफ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लागोन स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट हिसाबै सानै जों एपइन्टेड स्पिकार लाखिदों मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म केबिनेट मन्त्रि मानगोनां बिश्वजित दैमारि आसाम बिधान सभानि बिथाङा स्पिकार आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों बे जुथुम्मायाव लिटारेरि कम्पिटिसन जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय कालचारेल कम्पिटिसन जागोन देंखो मोसानाय 3 आरो लोगोसेनो जोंहा स्पर्ट्सनियाव गायदे हेलेना जोंनि बर' फार्स्ट वमेन मार्टियार बिथांमोननि मुङाव काबाडि कम्पिटिसन लोगोसेनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मुङाव भलिबल कम्पिटिसन आरो माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर थागोन दा बेखायनो जोबथा साननि गेवलां मेलाव 1 लाखनिबो बारा सुबुं बेयाव थुबुर जानायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बयखौबो खावलायबाय जे बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ जोंनि गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय उदालगुरि जिल्ला बा सनितपुर जिल्ला तामुलपुर जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां क'क्राझार
गासै जिल्ला आरो सारा आसाम नाङै जोंनि डेलिगेट्स अबजार्भार गासिबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। लोगोसेनो साक्सेसफुलि जाफुंहोनायनि थाखाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो आं बेखौनो मिजिंथिबाय आरो आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि जुथुम्माया मोजां बोथोर मोजां परिबेस सान्थिनि गेजेरजों मोजाङैनो बारलांगोन आङो बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय जे बयबो माहारि आफादनि जुथुम्मा आरो गावनि आंगो माहारिनि आफाद बे हिसाबै फरायसा आफाद माहारि आफाद हिसाबै बयबो अनसायनानै बानजाय आफादा जथेस्थ' खस्थ' मोन्दों नाथाय बयबो एसे एसे अनसायहरदों रायजो राजाफ्रा बेयाव श्रमदान खालामफैदों हाबा मावफैदों आं मिथिनायाव फ्राय 2000निबो बारा बिगा एरियाखौ माने कभार खालामनानै बे माने केम्पासखौ बानायनाय जादों आरो जिखिनि हायो बानजाय आफादा थाखा फैसानि आंखाल बा गोबां माखासे फाइनान्सियेल क्राइसिसनि गेजेरजोंबो दिनै 50-60% बिथांमोना प्रग्रेस जोंनो होनो हादों। नेक्स्ट 1 उइकआव जथेस्थ' आरोबाव हाबाफारिया माने बांगोन जोंनि गासैबो डेडिकेटेड साब कमिटिफ्रा मोजाङै हाबा मावगोन आरो मेन कमिटि फाइनान्स साब कमिटि बिथांमोना जरदारै दिन सान हर खामानि मावदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय एबसुनि जानानै आङो धन्यबाद बावदों आरो हाबाफारिनि मोजां जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय। दायो बानजाय आफादनि चेयारमेना प्रिपेरेसननि सायाव एसेबाबो फोरमायगोन। गुबैयै जे फरायसाफोरनि बेयाव सेमिनार लाखिनाय जादों होननानै नोंथाङा बुंबाय बेवहाय मा आयदानि सायाव सेमिनार जागोन आरो फरायसाफोरखौ माने स्पेसियेलि मा खालामनाय दङ बे समाव? सोलोंथाइनि जि जोंहा सेमिनार जागोन बे अपेन डिसकासन जागोन आरो प्राय 10,000 स्टुडेन्ट एन्ड इयुथ जोङो टारगेट खालामदों। क्लास 8-9नि स्टुडेन्ट 10निया मेट्रिक आनजाद फैगासिनो दं बिथांमोना फैनो थाखाय उसुबिदा जागोन आरो क्लास 12नियाबो हायार सेकेन्डारि फाइनाल फैगासिनो दङ आरो बेखायनो क्लास 11नि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार बिथांमोनखौ आरो डिग्री आरो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट दा बेयाव गावनि बिमानि रावजों गुन गोनां सोलोंथाइ लानानै बोरै जिउखौ साक्सेसफुलि जों दानो हायो बिनि सायाव जों गुबैयै सावरायगोन आरो केरियार दानायनि बाथ्राखौ सावरायगोन। दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानो खावलायबाय आरो जोंनिफ्राय जेसेबां हायो फैनो थाखाय बेबस्था खालामनाय जागोन बयबो लोब लोब फैनांगौ आरो नैबे स्किलनि जि सेमिनार दङ बेयावबो इयुथनि फिउचार जेनेरेसनखौ दानो थाखाय जोङो माखासे टारगेट लादों। दिनै आसामाव आनइमप्लयमेन्ट इडुकेटेड आनइमप्लयमेन्ट इयुथआनो 26 लाख दङ। आसामाव 1 लाख साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों खिन्थु 1 लाख दाबो होनो हायाखै गोबां माने इडुकेटेड आनइमप्लयड दङ। दा गासिबो मानसियानो साख्रि नागिरा माखासे मानसिया गुबुन गुबुन सेक्टरावबो थांनो नागिरो दा बेखायनो साख्रिनि थाखाय जायफ्रा प्रिपेरेसन खालामदों बे मोनसे आलादा बिथिं आरो जायफोरा गुबुन गुबुन सेक्टराव हाबा मावगोन बिनि गासै बिथिंखौ बेयाव डिसकास खालामगोन आरो जायफोर सिरियास जायफोर डेडिकेटेड बिथांमोनखौ फार्दार एबसुआ मा मदद होनो हायो बिनि थाखाय जोङो डिसकास खालामगोन। गोजोन्थों। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि मिडियाफोर दङ दिनै बेयाव जोंनि बानजाय आफादनि 55थि बोसोरसालि जथुम्माखौ लानानै बेयाव मिथिसार होनो थाखाय रायजोनि मिथिनो थाखाय नोंथांमोना जि बाहागो लाफैबाय बिनि थाखाय जों बानजाय आफादनि जानानै नोंथांमोन बयखौबो बरायबाय। बानजाय आफादा जि समनिफ्राय जोङो दाजादोंमोन बे समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजां भाबै जाफुंहोनो थाखाय जों मोनसे फुल प्रिपेरेसनाव दंबाय थायो आरो दिनै फैयै फैयै बे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय जोङो गासै 26ता साब कमिटिया जों खामानि मावबोबाय थानाय जादों आरो मावै मावै दिनै बे मोनसे बिशाल एलेका नोंथांमोना बयबो नुदों बे मथा मथि बेवहाय 2000 बिगासोनि हा एरियाखौ जों आवग्रिनानै बे माबाखौ हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जोङो साखाफारा जादों आरो बे 26ता साब कमिटिया दिनै जिखिनि खामानि मावबाय थादों बे खामानि मावनाया दिनै मथा मथि 50% प्राय जोब्बाय आरो 50% फिनिशिं थानाय आद्रा माखासे खामानिफ्रा सोलिबाय थादों आरो जों मिजिंथियो नैबे सानबा 6 दिननि गेजेराव बे 55% जोङो 100% 100% लांनानै बेखौ बे जथुम्माखौ मोजां भाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबांखिनि हाबाफारि बेयाव थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदियै जिखिनि हाबाफारि थागोन बे हाबाफारिखौ जाफुंसार होनानै जोङो बानजायनि थाखाय जों प्रस्तुति जादों आरो बिनि थाखायनो जोङो गासै रायजो राजा जोंनि फरायसा बिथांमोन आरो जोंनि इन्टेलेक्सुवेल जोंनि साख्रिआवलाफोर आबादारिफोर जोंनि सेंग्राफोर बे गासैखौबो जोङो बे बाहागोआव बे आयदायाव बाहागो लानानै जाहाथे बानजाय आफादनि जि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि
थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों नोंथांमोननि गेजेरजों खावलायनाय जायो। बे जथुमाव आसामनि दाब दाब बा आसामनि गुबुन रायजोनिफ्रायबो बेवहाय जि आलासिफोर बा सुबुंफोर बाहागो लागोन बिथांमोनखौ बरायनो थाखाय माबायदि नोंथांमोना माने जानजि खाफ्रादों माबायदि राहा जोङो जिखिनि बेयाव आलासि फैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदि जिखिनि आलासिफोर बेयाव फैगोन दा हमना ला डेलिगेटफोर थाबाय अबजारभारफोर थाबाय खेला दुलायाव बाहागो लानाय जा बिथांमोन थाबाय बाहागो लागिरिफोर थाबाय आरो जोंनि सेमिनाराव जि बाहेरनिफ्राय आलासि लेंदों इतिमध्य जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंखाबाय जे बेयाव सेमिनार दङ बे सेमिनाराव माखासे स्पेसियलिस्टफोर दङ आयदा हिसाबै जायफ्रानिकि स्पेसियलिस्ट बिथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबोगोन अपेन सेसननि थाखाय जाय आलासिफोरखौ लाबोगोन बा नोङो जोंनि डेलिगेट मिटिङाव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट हलाव जि आसामनि बादैबो वेस्ट बेंगल स्टेट मेघालयानि थानाय ओमफ्राय नेपालनि मेसेनि खोथा फैदों त्रिपुरानि ककबर'नि खोथा फैदों गतिके अरुणाचलनि बाथ्रा फैदों बे गासै आलासिफोरखौ जोङो डेलिगेट थान्दै बिथांमोन अबजारभार बिथांमोन हारिमु आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन स्पर्ट्स आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन आयदायाव जिखिनि आलासि दङ बे आलासिफोरखौ जाहोनाय थाहोनाय लोंहोनाय जिखिनि आरो देहा फाहामनाय आरो बिथांमोनखौ एन्जयमेन्ट होनो थाखाय इन्टारटेन जिखिनि प्रग्राम थागोन इन्टारटेनमेन्ट बे गासै प्रस्तुतिखौ जों खालामबाय थादों आरो बेखौ जोङो नैबे सानब्रै सानबा जिखिनि सम दङ बेयाव पुर्नांग भाबै खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुमाखौ जों मोजां भाबै सामलायलांनो थाखाय जों साखाफारा जादों। एबसुनि जि जथुमा थिलि बेखौ साबना हामना समायना रमायना खालामनो थाखाय नोंथांमोना मा मावगासिनो दं आरो हारिमु बिथिङाव जि बर'नि जे दोरोङारि बायदिसिना बेयाव दिन्थिफुंनाय जायो एबसुनि बे बिथिङावबो माबायदि नोंथांमोना रेडि हारिमु आयदायाव जिखिनि दङ हारिमु साब कमिटिया खालामबाय थादों बेयो इतिमध्य दासिम मथा-मथि 15 दिनसो जाबाय बिथांमोना केम्प खालामनानै थानाया आरो बे आयदायाव जेनेबा एगजिबिसनाव जि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन मेन स्टेजाव जिखिनि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन आरो बे देंखो मोसानाय थामनि थाखाय जिखिनि बादायनाय बिथांमोना फैगोन बे गासै बिथिंखौ जोङो रायजो राजाखौ इन्टारटेन होनो थाखाय मा होनना बुङो बेखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जों नाजादों आरो बिनि थाखायनो बर'नि हारिमुआव जि आयदाफोर दङ मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय जिखिनि दङ जों बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनो थाखाय प्रस्तुति जादों आरो बिनिखायनो हारिमु आफादा सान हर खामानि मावबाय थानाय जादों। नोंथांमोना जे आरसि बे जथुमाखौ बारहोनो थाखाय नोंथांमोना बेसे रां बावजा लादों? रां बावजाया जोंनियाव गासै जिखिनि साब कमिटिफोर दङ साब कमिटिया जाहोनाय लोंहोनाय मेडिकेल दै लोंनाय जिखिनि साब कमिटिफोर दङ हारिमु आयदानि भलन्टियारफोरनि मार्च पास्टनि फ्लेग हइस्टनि डेक'रेसननि जिखिनि साब कमिटिफोर दङ गासै गाहाय जिखिनि साब कमिटिफोरनि बाजेट बायदिबा जोंनियाव मथा-मथि 2 कौटिसो थाखा जोंनो गोनांथि जायो बिनि बादैबो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय फिसा जिखिनि थाखोमानाय खरसफोर दङ बे खरसफोराव गासैखौ लानानै गासै 3 कौटिसोनि रांनि मोनसे बाजेट गोलैहैगोन आरो बे रां बाजेट गोलैनाया दिनैनि थारिखआव जोङो जिबायदि खामानि मावबाय थादों जोंनो थोआ लोमानि गेजेरजोंब्लाबो जों बारहोलांबाय थादों मिजिंथिदों इसोरा जुदि अनोबा बे 3 कौटिसोनि जि बाजेटखौ जोङो रायजो राजानि मददजों साख्रिआवलाफोरनि मददजों गुबुन बिथिंनिफ्राय जोङो रां खेन्दा खांनानै बे 3 कौटि रांखौ बुथुमनानै बे कनफारेन्सखौ साक्सेस जागोननि थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। बेसेबांसो गुवार एरिया गासै आङो एसे सिगाङाव मुंख'दोंमोन गासै एरियाया जोंनाव 2000 बिगासोनि मोनसे एरिया एलेखा लानाय जादों आरो बेयाव गुबुन आयदाखौ जोङो मोनसे प्लेनिंनि गेजेरजों खालामनानै जोङो डिजाइन खालामनानै बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानाय जादों। बे जथुमाखौ लानानै जि बानजाय आफादनिफ्राय जि रायजो राजाफोरखौ जि नोंथांमोना जि रिसिभ खालामनो बा बिथांमोननो मेसेज होनो माबा मोनसे दं नामा बे बिथिङाव जोङो बानजाय आफादनिफ्राय सम्पुर्ण भाबै बिथांमोना दिनै जोङो जि माइरं खांदों रायजोफोरनियाव बेखौ बिथांमोना हरदों औवा खांदों बिथांमोना रायजो राजाया हरदों रां खेन्दा खांदों बिथांमोना हरदों आरो बिनि बादैबो जे मेइन हाबाफारि 26 जानुवारिनिफ्राय 29 जानुवारिनिसिम जिखिनि हाबाफारि जागोन बे हाबाफारियाव जाहाथे रावबो जेबो सानलायालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' माहारिनि सिनस्रि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ जों जुदि बानजायनानै खुंनानै जुदि बिनि मावथिफोरखौ जों जुदि थुलुंगा होनो हायोबा आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' जातिनि सिनस्रि आफाद बर' जातिनि थैनाय थांनाय गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनाव सोनारनानै दङ आरो बेवहाय बोसोरसालिया जि जथुमा दङ जथुमाफ्रावनो बर' माहारि थैनाय थांनायनि डिसिसनफ्रा बेयाव जायो आरो बिनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि गेजेराव खुनु
गोनो गोथो सानालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनो थाखाय जि नांगौ बानजाय आफादखौ सहाय खालामनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायबाय आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोना बयबो जोंनियाव एखनबा माखासे परिबेस फैयो गामि ओनसोलाव बे परिबेसफोरखौ बावगारनानै सिगांफ्राव जों जेरैबायदि ज' 40-50 बोसोर बर' जाति हिसाबै थांनानै थानायनि जि सिमांजों बड'फानि सिमांजों बर' जाति हिसाबै थांनायनि जि सिमांजों जों आवगायबोबाय आरो बे एखे सिमांखौनो जों सिगाङाव दोननानै नैबे बेलायावबो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुमा रौतानि बड'लेण्ड फोथाराव जानो गोनां बे जोंनि हिस्ट्रिक जायगा बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आफादगिरि मोननानै बड'लेण्ड संग्रामखौ खालामदोंमोन बड'लेण्ड संग्रामा फैयै दिनैनि बे अबस्थायाव दंफैयो गाबोन जुदि बर' माहारिया जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा आं मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुमायाव बे निस्सय जोंनि बानजाथाव मोनसे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव बर' जातिया जों सिगांलांगोन आरो बे मिजिंखौ सिगाङाव दोननानै रायजो राजा बयबो लैहोर गथ' गथाय बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो बेयाव जाहाथे बाहागो लानानै बानजाय आफादखौ क'अपारेसन खालामनानै खामानि मावनायाव ज' फैथों गासिबो हाबाफारियाव सानब्रैनि हाबाफारियाव मोजां भाबै जाफुंहोनो रायजो राजाखौ खावलायनाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनाय जाबाय। नोंथाङाबो एबसुनि सासे गोख्रों मावथि बा बारग' दैदेनगिरि बे हिसाबै नोंथांमोननि जि एबसुनि जि जथुमा जागोन बे एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हारिनि मा इसुखौ खामानिखौ मावजालांनायखौ लुबैयो नोंथांनि जि गोसोआव मा जाना दङ मा लुबैयो नोंथां? गाहाय भाबैथ' दाख्लै बावै जिखिनि बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ आरो आं मिजिंथिदों दिनै बेखौ जोंनि बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जयेन्ट एफर्टनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि दफा बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन होननानै आं मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा थिरांथा लागोन दासिम जेनेबा सरकार आरो एबसु बिसोरो जयेन्ट एफर्टनि गेजेरजों आफादफ्रा बेलेग राजनिति दला राजनितिक सरकार सालायबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावलांबाय थादों बेयाव गोनो गोथो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ मोनसे डिस्टिंक्ट बर' जाति हिसाबै गायसननो थाखाय बिथांमोननि जे एजेन्डाखौ आं मिजिंथियो बे कनफारेन्सनि सिगां जानो गोनां कनफारेन्सआव बे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसना बर' जातिनि मोजांनि थाखायनो जागोन होननानै आं मिजिंथियो। बानजाय आफादनि जि सुबिनर बेवहाय रौता बा उदालगुरिनि मा सिनारि बेरखांगोन होननानै नोंथाङा बे समाव सिगांग्रो मिथियो? बानजाय आफादाव जोंनि जे थांनाय समनि जिखिनि हिस्ट्रि रौता आनडिभाइडेड दरंखौ टारगेट खालामनाय जादों आनडिभाइडेड दरंनि जिखिनि हिस्ट्रि बेखौ जों बे रिफ्लेक्ट खालामनो थाखाय नोजोर होनाय जादों आरो बेवहाय बे ओनसोलनि जेसेबांखिनि थांनाय